ओरैबादि बुरजा सफैदों गासै आंनावहाय 25 पिस दं आरोना बेवहाय आं गासिखौबो देखायनो ओमफ्राय ब्लेकआ अनलि नै मोनसेल' सफैग्रोदोंनो ब्लेकआ ओमफ्राय बे ब्लेकखौ मोनगोन सोर सोरनो नांगौ खोन्थाहरखाबानो जाबाय बेयो 10 तारिखआव मोनगोन आरो बेखौ ब्लेकखौहाय ब्लेकआव बेयाव आर'नाइ थानायबो जागोन आरो ओमफ्राय गासिबो देखायनो आं र' मोनसे आङो फार्स्टआवनो ब्लेकखौहाय माबाग्रोसै आरोना देखायग्रोसै आं ओरैनो वाचिं स्टेटास होनायाव बिराद ब्लेकखौ नुदों आरो ओमफ्रायो ब्लेकखौ मोनगोन एसे उनाव मोनगोन आरो बेखौ सोरबा नांगौबा मोनगोन थाबनो ब्लेकआ मोनसे पिसखौनो होदों ओमफ्राय 11 तारिखसोआव मोनगोन आरो ओमफ्राय नैबे नै बिराद सोंहरदों आंनाव आर'नाइनि रेड कालारनि ब्लाउस नांगौ होननानै नै होखायो प्राइसआ एसे हाई जागोन आरोना एसे माने 1000नि गोजौ जानो हागौ मानो होनोब्ला बे शीटआ शीट थाबाय आरो मेकिं चार्ज थाबाय आरो बेजों लोगोसे आर'नाइ होनाय दङ नोंसोर खाथियाव फैनानै नाययोबा नों मिथिखागोन आरोना मानि थाखाय बेनि प्राइसआ बेबायदि ओमफ्राय खम प्राइसनि दंमोन दाख्लैहाय बे गासिबो गैला आरोना बुस्थुआ एसे माखासे रेटिंखौ सफैदों नालाय गाननोलाय खिन्थु माबा नङा आरोना गरम नङा बुस्थुआ सिदा मोजां मोनदों आं गांसेथ' लाखादोंखा ओमफ्राय आरो रेटआबो नै एकदम आलदाथार आरोना बेबो फुरा बैसागु फैबाय आरो माने बुस्थुआनो गासिबो आंनो ग्रोब हामनाय मानो नांथारदों माबाया फुजाया ओमफ्राय बे बुस्थुआ माने एसे बिसोरो एसे फिसा साइजखौ माबाखादों आरोना ओमफ्राय बेयाव खेवनानै लाबोनो हानाय अपसन दं आरोना खेवनानै लानोबो हागोन सुथेनानैबो लानो हागोन आरो मोननै मोनथाम सिलाय खालामखादों खाथिखौ नाम्बार गैयो बिराद बरिया मोनदों आं खाथिनिफ्राय एकदम माने फुनायफ्रा एकदम दाउ गैया पाइपिंबो होजोबनाय आरोना ओमफ्राय पेस्टिं होदों लोगोसे दा मोनसे दंबावो रेडआवनो नैबे अलरेडि दासो सफैदोंमोन दानो मोनसे थांखाबाय आरोना आखाइ गुसुङा गरम जागोन सानदां आरोना जिया गासिबो मोजां थान्दा जोबसो आरो सिङाव लाइनिं होखाजोबदों नालाय बरियाखा बैसागुआव रेड गानबासो समायखायो बैसागुआवहाय ओंखायनो रेडखौनो बानायजोबदो होननानै बुंदों नालाय आङो ओमफ्राय दा बेयावनो आखाइ गोलाव दङ आखाइ गोलावखौ बिराद सोंहरगासिनो आरोना आंनावहाय थाब लांफैयाबा मोननाय नङाहाय बेबायदि गानसोबाय थादों बैसागुआव आरो प्रग्रामफ्राव गाननोबाबो बिराद मोजां मोनगोन बेखौहाय मोजां जागोन बेना मानसिफ्रा जोबखांबासो बिहरो आरोना सोरबा सोरबा माने उनाव बिहरगोनहाय होननानै थायो ओमफ्राय उनाव मोनलायलायानो आरोना ओमफ्राय उनाव बिराद आफसुस जायो माखासे आर'नाइ शार्टबो सफैनानै दङ बेखौ आं नोंसिनो देखायगोन आरो नैबे मोनसे ब्लु कालारनि जाबाय सोरबा सोरबा आलदा कालारबो गाननो लुबैयो नालाय गासिबो गोजाथ' गानजोबा नै बिथोराव जा मोजां थादों कटनाबो जि मोजां मैचिं ब्लु गासिबो आंनो हामजोबो आंजों समान माबाफ्रा ओमफ्रायो नैयावनो आरो नै येल्ल' कालारनि एकदम इउनिकखा बेयाव रावनावबो मोननाय नङा आरोना बे ब्लाउसखौहाय अनलि आंनि स्ट'रावल' मोनगोन ओमफ्राय सासे आब'खौ अनलाइन फानदों खोमा बेनाव मोनगोन आरोना फुजानि ब्रेन्डनि फुजायाबो गावबो फाननो हाबावासै आरोना जों आंनो गाव हरजोब्बाय नालाय गासिबो येल्ल' कालारनियाखौ ओमफ्रायो रेडआव आरो मोनसे डिजाइननि दंबावो नै ओरैबायदि भेराइटि दं आरोना रेडआवनो रेडजों मोजां मोजां नै आं माबा सिलेक्ट खालामना लागोन आरोना गांसे बेनो जोंना खोमा गासिबो माबाया गासिबो माने एखेजोब मोनसे नै आर'नाइनिया मेरला साइजनि मोनजोबगोन आरोना गासिबो थाब थाब अर्डार हरबानो जाबाय आरोना नङाबा मोनलायलाया मानसिफ्रा सोरबा सोरबा बिराद लेट खालामो बिहरनायखौहाय उनाव जेब्लानाखि गैला अब्लासो माने मेनेज खालामनानै हरदो मादो होननानै बुङो ओमफ्राय दा आङो नोंसिनो दाख्लै माखासे आं भिडिअ खालामनो मोनाखै आरोना आर'नाइयावबो स्पट सफैदों बेखौ आं देखायनि पस्टखौ दङ सार मानसिफ्रा दाख्लै डिजाइनखौ लानो हायाखैमोन नै बेफोर गोदान सफैदों आरोना बेफोरखौ नोंसोर अर्डार खालामनो हागोन बेना जिया जाहैबाय कटननि आरो बेना डिजाइना एसे दाख्लैना ओरै फिनिश सफैदोंमोन नालाय एबारा बेबायदि आरोना गोलावहाय एम साइज जागोन खोमा बियो ओमफ्राय बे ब्लेकखौथ' बिराद बयनिबो फेभरेट आरो ब्लेक खोमा हौवाफ्रा बिराद ब्लेक बिहरो आरोना ओमफ्रायो बियो एल जागोन एल साइज जागोन बियो बिराद मोजां माथो आं माने बुस्थुखौनो
फैयाखैमोन दाख्लैहाय नायनो टाइम मोनाखै नालाय दासो नायनो मोनदों बेबो एलानो जागोन दांहाय एल साइज जागोन दां बियो नै 36 ना कन्फिउस बानायहरो लिपजों नाम्बारखौनो एखमबा 36खौ टेमबो होननानै बिसोर खालामो जायो ओमफ्राय नैबेखौ बिराद बिहरदों हाबाब बे ब्लेकआव ब्लेकनि बिखौ आं जोब्बाय सानदोंमोन खिन्थु नै दङ आरोना बेखौहाय लेटेस्ट फ्रेस जोबनालाय बियो जोबनायखौ लाखिफिननाय जादों आरोना गासिबो ओरैनोथ' बेखौ एक्सेल लिरदों खिन्थु एल जागोन बायदि मोनदों आं बेखौहाय खालि एल एक्सेल जों मानसिफ्रा बिराद फुंजोब्बाय खोमा गासिबो ओमफ्राय नैबेयावनो मोनसे साइज दंबावोसो फट'खौ बारा मोजां नुवाखैहाय नै रियेलाव माने साबसिन जागोन होनना गानबा साबसिन नुबावोसो आरो नै बेयो ब्लेकआवहाय बेखौ बिराद सोंहरदोंमोन मानसिफ्रा माने दाख्लैना एसे रेयन मोनसिदा ओमफ्राय दानिया नै बिसोर कटन आरोना मोजां बे कटनब्लाबो बे कालार गग्रा कटन नङा बे मोजां बेयो दाम खमनि नङा मोजां माबाया बुस्थुआ क्वालिटिया बिराद दङ नै नोंसोर नायफैनो नुगोन आरोना दखानावहाय ओमफ्राय नै बेयाव मोनसे दंबावोसो नै बेबायदि सेम डिजाइननियानो बिराद बरियानो साइजखौ आङो लिरना हरैखौ मिथिला लेबा 36, 38 बिदि लिरना हरनांगौ आरो बांसिनानो एल एम बिदि जाजोबो एक्सेलबो दङ दंनायालाय डाबल एक्सेल ट्रिपल एक्सेलखौथ' मोननाय नंखाया बांद्राय गिदिर गिदिर नङा आरोना बुस्थुआ ओमफ्रायो नैबे बे स्टकआव फैफिनबाय बेखौ बिराद बुखादोंमोन मानसिफ्रा आंखौ गैलासो सानदोंमोन आरोना ओमफ्राय दङ नै बेयो खिन्थु माबा जागोनहाय एक्सेल बेयो एक्सेल ओरैबायदि गिदिरखा नै ओमफ्राय जिया मोजांथार नै गुदुंथार फुरानो सोरबा दाख्लैनि जिखौ एसे माने लिमोनला लाइफ माबा खालामदों नालाय नैबेयाव दंबावो नै बेबो बेयावनो मोनगोन बेहा जाबाय बेबो एल जागोन नैबेयो बे एक्सेलमोन नैबे एल दाख्लैनि बायदि जिनि आरोना बियो बेखौ गानबा मोजां खिन्थु बे फुरनाय नङा आरोना गोजान ओंखायनो ओमफ्रायो नैबे बेखौ बिराद मानसिफ्रा आंनावहाय जबाय थागासिनो दं आरोना ओमफ्राय बेखौहाय दा बानायथ'नो हानाय नंला सरि बेखौ बिदोंमोन फुल आर'नाइनि माबाखौहाय बेखौ आङो एबाराव हरनो हानाय नंला आरोना बानायग्राया माने बानायख'नोनो हालानो बेनि थाखायनो अनलि बेखौ सोरबा नांगौ मोनगोन आरोना बे एम साइजनि ओमफ्रायो मोनसे दङ बेयावहाय मोनसे दंबावो सार्टआनो बिदिनो नै बिबायाव ब्लेक आरोना बेबो एम साइज जागोनदां एम बा एम जागोनहाय मिथिला आं हमनो हायासै लिरनानै हराखैहाय बिसोरो दासिमबो मानसिफ्रासो दंबावोसो बावदों आङो जोब्बाय सानफ्रामनो माथो गोबां दंबावोसो नैबेखौबो जोब्बाय सानदोंमोन आङो ए नै बेखौ दंबावो आं सरि दे सोरबा दाख्लै जि बिदोंमोन बेखौ नांगौ होननाया जोबसोनानै जाबाय ओंखारसिगोनलाय मा साइज बियो एम ना एलहाय 32 साइज बियो ओमफ्राय नै बेखौबो एसे बिदोंमोन बेहा एसे ब्लेक नङा दे एसे माबासो बियो मा होननांगौ बिदिखौ सिलभार कालार बुस्थुखौनो साइज मिडियाम साइजखौ बांसिन बायदि मोनो आङो ओमफ्राय नैबे आं दंबावोसो माथो मेरला दङ नै लोगोफोर नायफैबानो जाबाय आरोना सोरबा कटननि बियो सोरबा बेबायदिनि बियो माखौ नांगौ मोनजोबगोन आरोना बियो एक्सेल जागोन दाहाय जि गिदिरखा एक्सेल बियो ओमफ्राय आरो दंबावोसो नै जोबनोनो गैया ओरैबायदि लाखिफिनखादों आं दाख्लैनाथ' गासिबो स्टकआव गैखाला आरोना नैबेखौबो बिराद बिदोंमोनहाय मानसिफ्रा साइज मिलायनो हायाखै बेयो एम साइजखौ बिसिबां ब्लेक गाननो एसे इउनिकखौबो गाननांगौ नालाय बिसिखौबो गाननो आरो बिदिखौ बारा बिदिनो नागिरा हौवाफ्रा नै बेयो जाबाय
एल नङाबा एक्सेल जागोन बे 46 नाम्बारनि बेखिनियानोसै बे हाफआथ' दंखायोसो बेखौ आङो माबायाव थांनांगौ आरोना माबा दंबावो नामा बेखौ दंबावो नै हाबा आं लेखा खालामनो फुवान दाख्लै लेखा खालामखाबाय नालाय बे ब्लेक कालारनि मोनसे दंबावो ओमफ्राय नैबे मोनसे दंबावो ओमफ्राय नैबे दंबावो एसेनोसै आरोना हाबावहाय बै मोनसे माबानियाथ' सिटनियाथ' गैखाला जोबजोबबाय बेजों लोगोसे प्लास गामसा मोनगोन आर'नाइ मोनगोन आरो ब्लेक आर'नाइया दंबावो बेखौ मोनबावगोन आरोना लोगोफोर जोंनिया बेखिनियानोसै लोगोफोर थाब थाब अर्डार खालामबानो जाबाय माने आं फनखौ रिसिभ खालामस्लाबनो हायैखौ गाज्रि मोननो नाङा आं माने आननेसेसारि फन फैलाबायो नालाय बेनि थाखायनो आं फनखौ एसे एभयड खालामो आरोना जों नांथारगौबा नोंसोर आंनावहाय मेसेज खालामबानो जाबाय मेसेजखौ आं गासैनिखौबो दिनैसिम रिप्लाइ खालामाखै होननाय बेबायदि गैबो गैया आं गासैखौबो रेसपन्स होजोबखायो नायजोबखायो लकेसनखौबो सोंबाय थायो मानसिफ्रा लकेसना जाबाय क'क्राझार मेन टाउनावनो जोंना डनबस्क' स्कुल थांग्रा बे टार्निं लाजेननायनि गोजौआवनो आरोना आगर दखान ओमफ्राय गाहायावहाय हौवाफोरनि माबा दङ सेलुन दं आरोना ओमफ्राय दा जकि गोदान मल जादों जकिनि अपोजिटआव ओमफ्राय लाजिस पिज्जा रेस्टुरेन्ट दङ बेजों लोगोसे आइ हटेलनि एसे दावखोबोबानो मोनखायो आरोना लोगोफोर होमबा बेखिनियानोसै बाय बाय